Hi friends, welcome back to my channel. नोंथांनो मोनसे साख्रिनि खौरां लानानै फैबाय जोबोर इम्पर्टेन्ट जायफोरा BTR नि रेसिडेन्सियेल नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअ जागोन बे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बेनि सिगांनो जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर अके नोंथांमोना बेफोरबायदि जब रिलेटेड भिडिअस मोनबाय थानो थाखाय अके दा जोंहा बे नटिफिकेसना फोसावजादोंमोन नै 20 मार्च 2025 अके 20 मार्चआव फोसावजादोंमोन गोदान एडभार्टाइजमेन्ट आरो बे पस्टआ सिगां गैखायामोन दा गोदानै बेखौ क्रिएट खालामनाय जादों नोंथांमोना नायलां आं एप्लिकेशनखौ खेबसे फरायनानै होदो लोगोफोरनो अके अनलाइन एप्लिकेशन आर हियर बाय इनभाइटेड फर द इन्टेन्डिं एलिजिबल केन्डिडेट्स हु आर रेसिडेन्ट्स अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै बुंदों लोगोफोर दा बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय मा जानांगोन BTR नि रेसिडेन्ट जानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों एन्ड हेभिं registration in the employment exchange अके आरो लोगोसे मा जानांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेशन खालामनाय जानांगोन लोगोसे अर्थात एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि मा थानांगोन एक्सचेन्जनि कार्डआ थानांगोन लोगोफोर अके एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि जे रेजिस्ट्रेशन नाम्बार बे थानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेवहाय टटेल भेकेन्सि दङ 420टा भेकेन्सि आरो बे 420टा भेकेन्सिनि मुङा जाहैबाय जोंहा सेक्रेटारि अफ भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट VCDC अर्थात VCDC नि सेक्रेटारि 420टा BTR आव टटेल 400 बेसे दङ 20टा VCDC दङ जोंहा बे 20टा VCDC आवबो सासे सेक्रेटारि हिसाबै बेवहाय एपइन्ट खालामनाय जागोन सासे आरोना टटेल 420टा गोदानै बे मा खालामजादो पस्टआ क्रिएट खालामजादो लोगोफोर अके आन्डार मादो P&RD डिपार्टमेन्ट BTC निफ्राय आरोना आरो बेनि सेलारि 2017 नि रुल बायदि मोननो हागोन गासिबो सुबिदाफोरखौ बेफोरबायदि मोननो हागोन लोगोफोर अके दा बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो BTR नि रेसिडेन्ट जानांगोन अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे मोनसे इम्पर्टेन्टआ जाहैबाय जोंहा दाखालि बावैसो गोदानै जा BTR एकर्डनि गेजेरजों जिहेतु जोंहा माने 60टा गामिफोरा अलरेडि बिश्वनाथ एन्ड सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय उदालगुरियाव दाजाब जाबाय 60टा गामिफोरा बेनि केन्डिडेटफोराबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों लोगोफोर जोबोर मोजां खौरां जायफोरा सनितपुर एन्ड बिश्वनाथनिफ्राय गोदानै BTR आव थिसनजाबाय लोगोफोर 60टा गामि बेनि इन्टारेस्टेड केन्डिडेटफोराबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों अके पस्टनि मुङा जाहैबाय सेक्रेटारि अफ VCDC अके VCDC नि सेक्रेटारि दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा अनलाइन प्रसेसजों एप्लाइ खालामनांगोन 24 मार्चनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेयो 7 एप्रिलाव बेनि लास्ट डेटखौ लाखिनाय जादों लोगोफोर अके दा बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय दानि बुंखाबाय जे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि नाम्बार थानांगोन BTR नि रेसिडेन्सियेल जानांगोन दा बेनि थाखाय नोंथांमोना कर्टआव थांनानै PRC दिहुनना लाबानो जाबाय नङाब्लाथाय नोंथांमोना जुदि BTC माबा सार्कोल अफिसावबो दिहुननो हागोन दे बे PRCखौ आरोना आंनि आन्दाज बेखौथ' नांखागोन जुदि BTR नि नोंथाङा रेसिडेन्ट हिसाबै गावखौ प्रुभ खालामनांगौबाथ' PRCआ मास्ट बि आरोना अर्थात बे PRCखौ बबावबा मोननो हायो कर्टआवबो मोननो हायो आरो लोगोसे सार्कोल अफिसावबो मोननो हायो लोगोफोर अके नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरोना थांनानै खबर लाहैदो जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो लोगोसे बेवहाय एप्लाइ खालामनायनि जि प्रसेस बेयो जोंहा मा जागोन अनलाइन प्रसेसआव जागोन आरो बेखौ बबेयाव मोननो हागोन नै BTR नि सेन्ट्रेल सिलेक्सन board.com अके www.centralselectionboard.com बेयाव थांनानै नोंथांमोना मा खालामनो हागोन सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि जि अफिसियेल साइट बेयाव थांदो नोंथांमोना बेयाव बेनि एप्लाइ खालामनायनि लिंकखौ मोननो हागोन लोगोफोर अके दा बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामहैबानो जाबाय 24 मार्चनिफ्राय आरोना 24 मार्च टु मा जागोन जोंहा 24 मार्च टु 7 एप्रिलसिम बेनि एप्लाइनि प्रसेसखौ नोंथांमोना मोननो हागोन जायफोरा इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामदो डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामनानै लादो लोगोफोर अके थेंक इउ फर वाचिं